रानथें बिदि गिदिर जाब्ला समायगौमोनथ' नोंखौ इंराजि I don't know to tell from English. I am speaking English now going उराव ससे लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय आरोना सेंग्राफोर गोजा माबा आयदा लादोंलाय आरोना दस्रा आयदा नोंथांमोना नायदोंब्ला दानिफ्राय लानानै एकदम जोबजासिम नायना हो आरोना माने जोबजासिम नायाब्ला भिडिअखौ जोबजासिम नायाब्ला मोनथिया नालाय दा सेंग्राफ्रा नायदो एकदम माबा जाखावहैनो होननानै बानलु ओमफ्राय मा होनो बेखौ मा होनोमोनलाय सामब्राम गुफुर लाबाय आरोना बायनानै लायलायखादों दखाननिफ्राय ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायना हो भिडिअखौ आयना नायना मिनिबावबाय नामा नोंलाय दिनजा नुयो नामा आयनियाव दिनजा नुयो नामा चल हान्थिदो ब्रा आयौ जाखांनानै ओमफ्राय मा दानिबार थांनांगौ दानिबारि सिख्लाफोर नायनो आयौ सिख्लाफोरल' नायबावनोसैलै गला गोजा हा जालालै थाबायबा माय थांनो बुरबकखौ सोबादोलै जाहिनखौ दासो रायज्लायदों थांनो होनना आरो आन्दाज गैबा आरो नोङो टास ओरैबायदि साजोबदोंलै थानांसो मानि थाखाय साखो मैया बिफां गाखोनाया बेरेखावनाया टास बेनो साजोबबाय सेंग्रा बैसोआव बिदि सायोब्लालाय बोरै जाबावनो जाखोलै बुस्लिजों बुलायग्राल' नुखायो माथो नोंखौ फाग्लाखा नुवाखै बडिफ्रा आयु बडियानो बेनो माबासो गोलावसो गलाखा माने मानो साइकेल बेंखाला जाहैबाय मानो सांग्रेमा बिदि लोंनाया माबा गोराननि बायदि नांदों नोंना माने दा नै गाइसमोन खयथा जाखो र' मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 13 थाखा थोस फाग्लानिखौ हिनजाव जाब्ला मा रानथें बिदि गिदिर जाब्ला समायगौमोनथ' नोंखौ नै जाङिनो नांला जाङिनो देखावनानै लाबोजोब देखावजोबगोन थबसे औ फाग्लारा नोंबो गय बिफांजों खुनो नागिरलायो बुलि बनायाव बला थांनांगौ सोर मा हजोंहाय बुलि बुनायाव थांदोंमोन जों गेलेहैदों रा आयाव फाग्लाना जाङिननो माबा दाबा साबा नाङा होनदों ना माने हो नांलाया आयौ सना गाननायफ्रा खानायफ्रानो असाइस जाद्रायबाय नोंना जाङिन मिथिबाय एसे स्ल' लादो नोंजों सिख्लाफ्रा दाबो इन्जर सिखा अरनानै माबा लान्जियाव अरनानै लाइन थायाब्ला थानाय बायदि थायाबा होनांगौहाय रोखा फोरमान होनो हायो आं नोंनो बेफोरबायदि सोरनावलाय सिख्लाफ्रा नायदों जायाना जायो जांबा ओमफ्राय नोंनालाय मा स्टाइल हागोन www.com दङ मेरला दं गोरों गोजारा जों एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी देग्रायाबो एकदम ओरैनावलाय देग्राया नोंखाया हिनजाव नांसिगौनो बेनोनो फाग्लासो दाबो ओमफ्राय माबाल' मा होनो 10 बोसोरल' कम्बल सिङाव जोमनानै थानो गोसो जाबाय दा फाग्ला खारा स्रोदल' बिगोमायो बिफानावबो दाखालि दाबिदों नोंनाव दाहाय मबाइल मोनैनि हिनजावखौसो ज्रावनो बिना फाग्लाखा बिदि जायोलै थोस मावना जानो हागोन नोङो दानो हायो आयौ दनबावसो देनानै मोजां देनानै लाबो नङाब्ला माबा माबि बे संख्रिबो नाङा बानलुबो नाङाबा गाहरगोनसो हमनानै मानसिफोरखौनो नोङा मिस्टार नोङा माबासो मिस हांगार हेनामिस हांगार आच्छा नामानो बेना हेनामिस हांगार हेनामिस मा फ्रयला हेनामिस दरला हेनामिस गावराव हेनामिस दंला हेनामिस गावराव एफय एफयसो नेफेम आच्छा बरिया खाटारनाक जीबन अयलेखा मयलेखा माने बर'जों बरायबाय होनना बुंदों आरोना नोंखौ बर'नि गामसा गाननायखायसो बरायदों नोंखौ जाम्बा बिदि लंपेन्ट गस्ला गानना फैयोब्ला लंपेन्टफोर गानना फैबा नोंखौ जों बरायलाङो आरोना लंपेन्ट गानना फैदो जोंना हिजिरा दोनैहाय मबाइलफ्रानो गंनै गाहाम थायो होमब्ला
होमब्ला सानै साथाम लाइन मारिया जायो बियो मारियोब्रा मारियो बिदि गंनै गंथाम लाग्रा गंसेयाव एसे माबा हरबाय फुरानाया पारमानेन्टआ बैयाव टाइम पासनि हरबाय बा डेन्जार जेबो जायाखै नोंसिना माबाया उदैया फुंनिफ्रायनो फाग्लासो उदै साख्रेबबाय थानाया खियाखै एसे बेबो खिदों आरोना दिनै मोना बेरे जानाया खिदोंनो जोंना हिजराया फाग्लासो उदैया दाबो सागासिनो दंनो होमबालाय उन्दुना थाथ' दा जानो माबाल' सिखारदो आरोना नोङो उन्दुना थाथ' दसे एसे माबा नोंनि एक्सपिरियेन्सखौ मानो आंनि रायजोफोरनो एसे खोन्थाहरलाय नोङो हिनजाव लानानै मा मावनो सानदों नोंथ' मालाबा दख'ना फायखारि जानोसो होनदोंलै मिथिबाय नोंमारगौ नामा बाय गंसे माबानोसै मा होनो देद्राद्रा टिभिएस लानोसै ओमफ्राय दख'ना फायखारि जानोसै होनदों नामा मा फायखारि ना फायखारि जाब्लाबो एसे इनकाम दं खिन्थु हिनजावनो दख'ना बायनो हानायनि नङाब्ला मावनानै लाब गैया आरो जाङिन मिथिबाय ओंखायनो नोङो दख'ना फायखारिखौ बायना होदो औ जादो दख'नायाबो ओरैनो फैखागोन नालाय ओमफ्राय हिनजावनो सना नों माखौ फसायो एसे बासिनानै लाखिदो होनलायखादो नोङो मालाय मा खालामगोन जेबो मावा जेबो सानाखै होमबालाय बोरैबा सावथाल हिनजावा थिग जासिगोनलै नोंनो मिथिबाय बर' हिनजावाथ' खारगोन बायदिसो मोनदों आं नोंनाव खारबा अरजाया गोदान लागोन गोदान नामा गोदान आयु गोदानल' लाखागोन आरो होमबा सानना नायदो गाइसमोन हिनजावा जाङिना हिनजावा खारोब्ला आरोना गोदान लाबावगोन फाग्लाजों गदाय नामा ओरैनो थानो हाया आं हारसिं थानो हाया नामा जाङिना हारसिं थानो हाया ओंखायनो गोदान लागोन फाग्लासो बे थैयागौ मानि गोदान नामा दा जोंना नै बुस्थुफ्रा थियारि जाहांबाय जोंना जितग्राफ्रानो बोरैथो जितखो माथो खिबुजोंल' जितबाय नै सानथिं बाथिं इयारफन होग्राफोरबो दं जोंनि गेजेरावहाय दलावहाय आसरितसो थिमानो गलाखा मा होनदोंमोन बे नाफामा हिनजाव लाबा मा मावना जानो सानदों दे होनलाय एसे रायजोफोरनो फोरोंहरलाय बिजनेसमेन आइपिएस सो जागोन होनदों जोंना आसोला आइपिएस जागोन ना मामा बे बायदिसिना मामा साइकेल बोरायनो माबा बोरायनो सालायनानै नुबाथ' सिथो बिदि नङाब्रा नामा गिदिर आइपिएसआवहाय सिमां नुबा बिदिनो बिजनेसमेनफोराव थाबथाफैगोन बिदिनो बेफारिफोराव थाबथाफैगोन आरो ना आलु फायखारि बिदिनो खाथ्रि फायखारि आलु फायखारि सानावला केनार लानानै फाननायखौ नुवाखै नोङो सानबा गिदिराव सानखानांगौ आरो ना गिदिराव सानबा हले एसे नर्मालाव थाबथाफैबाय ओमफ्राय नों फिसायाव सानबा गैला नों बेयाव थाबथागोन आरो साना आवलाफ्राव थाबथाब्लाबो अरजाल' आइपिएस दे दिनैहाय नै जोंना बिथांनि लगायनायखौ जासिगोन आरोना बिराद गोबावनि उनाव दिनैसो माबा बिथांनि लगायनायसो बिदि जाबाय आखाइजों होरा थै अननाय टेक्स जाया बिदि माबा लगायबा टेक्स जायोसै जायाब्रा बिदि दाबाजों बे दाबा बुस्थुजों जाया दहनि बायदि सिग्रोमलाय नमस्कार नङालै टेक्स जाया बे सोंग्रियाबो नाङाखै बियो दाबो जाङिन ओंगारना हो बाराखौबा जाङिन हो गियो बोरैथो गिनांगौ जाखोरा 20 थाखानि बानलुखौ बोरै गिखो थौ बुंबाय हिनजावफ्राबो हास्लाबालै जानायाव नुबाय जोंना माबाया मा सोनाब सासेया नायग्ल'ग्ल' जाखाबाय दानिया हिनजाव गोनां आं ओरै सोनांगौ लुबैहरदोंना बियो बिनि नामा बुस्लिसो बुस्लि जा खुजलि आदा लन्डनाव मा जाखो जायाखै थाइलेण्डआव बेबो गोजौ हमनानै सानै लानानै जाहैनो नागिरग्रा बालाबारियाव सिगारेट गोसोमल' सोबगोन सगाइसफोरजों दा जासिजोब्बाय आलु खोजोब्बाय आरोना
जाग्राफ्रा जागासिनो दंबावो गाइसमोन थाब वान के खालामना होदो जों वान के नि मोनसे सारप्राइज दं आरोना इंराजि I don't know to tell from English. I am speaking English now going Urau Sose. আচ্ছা বিড়ি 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 Very problem. বিড়ি প্রবলেম ইজ গুড আচ্ছা বিড়ি বিড়ি প্রবলেম ইজ গুড না বরিয়া ফাক ইউ Bina kali pagi ular kina. औ बिना Ya.